लोगोफोर नै जागाया बेनो अमा थावख्रि सहैबाय बालाबारियावबो जुदि जिप सालायनानै गाखोहैयो Hi guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर तो बयनिसिमबो एडभान्स हैप्पी न्यू इयर 2020 लोगोफोर आं माने बेसां हायो नाजादो दे माने भिडिअखौ बेसां हायो आं कन्टिनिउ खालामनो थाखाय बेसां हायो नाजादो आरो आंनिफ्राय दे मानिफ्राय नोंथांमोना नै ये सब क्या है रे भाई कुछ होने वाला है माबा मोनसे लोगोफोर जानो थागासिनो जोंहानाव तो आं खोन्थाथ'वाखै माने सम सफैबा खोन्थानोसै आरो ना बनफोरा सिनो जाखाबाय नै तो फ्रायानो माने गेस खालामनो हादों नङा होनबा मोनसे हाबा फैगासिनो तो नोंथांमोना खबर मोनगोन सोरनि जागोन मोनसे मोजां भिडिअ बानायना बिनि सायाव स्पेसियेल आरो हाबानि सायावथ' स्पेसियेल मोनसे भिडिअ जागोन मोनसे नङा गोबां भिडिअ जागोन ओमफ्राय लोगोफोर मोनसे एनाउन्समेन्ट माने जोंनि डिमाकुसियावनो फार्स्ट एभार मोनसे अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल मोनसे माने जानो थांगासिनो आरो ना बेखौनो आं एसे माने देखायनो दायो थांगासिनो माने दायो मोनाबाय आं माने नायनोसै मोनैनो मोनैयाथाय होमबाबो आङो जि हायो आं लोगोफोर देखायना बानोसै माने अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल जेरैबायदि माने मिउजिक फेस्टिभेलफोरा माने बहुत माने गोनांथि दै मोनसे माने हारिनिबो नाम जायो जेरै आरो बेजों लोगोसे जायखिजाया स्टेट एबा माबानिबो डिस्ट्रिक्टनिबो माने गोबां नाम जायो आरो ना फेमास खालामनो हायोबा आरो जेरैबायदि हर्नबिलफोरनिफ्राय जोङो नागालेण्डखौ सिनायो बेबायदिनो गोबां जिर' फेस्टिभेलफोरनिफ्राय जोङो अरुणाचल प्रदेशखौ जों सिनायो बेबायदिनो माने सिगाङाव जोंनिया बर' जाबायमोन माने दैजिं फेस्टिभेलाव माने दैजिं फेस्टिभेला गोबां फेमास जाबायमोन खिन्थु मानोथाय दा जाला थ' बेबायदिनो नै मोनसे माने अमा थावख्रि होननाय मोनसे मिउजिक फेस्टिभेल माने दिहुननो नाजादों थ' नोंथांमोना गासैबो फैबानो जाबाय बे जागोन लोगोफोर 29 डिसेम्बर माने जोबथा बिदाय आरो ना बिदाया बोसोर गोदानखौ बरायनाय आरो गोजाम बोसोरखौ बिदाय बिदि जाहैसिगोन आरो ना थ' 29 डिसेम्बराव जागा जाबाय डिमाकुसिनि सुक्लाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय 29 डिसेम्बर आरो ना नोंथांमोना फैबानो जाबाय बेयाव फैगोन बलिउडनि सिंगार आस्किं जाय रोजाबदोंमोन बे मौसम की बारिश होननाय गाना थ' बिथाङा बेफोर जादोंमोन आरो गोबां दं आस्किंनि सं आं बारा मिथिस्लाबा थ' अबावबो आरो गोबां आर्टिस्टफोर थागोन जोंनि आब' मिन्टामनि मोनफै फैगोन गेमस्रि आब'मोन फैगोन थ' गोबां दं आरो ना थ' बेफोर जि हाया आङो देखायनो नाजानोसै थ' दायो मोनाबायबो नै नायनोसै गप्र'जों आं भिडिअ बानायनो सानदोंमोन खिन्थु नायनोसै बोरै जायोना लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ अके थ' लोगोफोर जेने इन्टारेस्टेड दाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बेबायदिनो दैलि सापर्ट होबानो जाबाय आङो गोबां माने दैलि भिडिअ बनायगोन आरो ना आरो फैगासिनो गोबां निउ इयारनि गोबां भिडिअ फैगासिनो लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ थ' भिडिअनि जोबथायाव आङो नैबेखौ मानो सिनदों खोन्थागोन आं अके लोगोफोर वेलकाम टु मट' ब्लग है थोर है अरे एसेबां बावदुरि ना आपका जायग तो साला मेंलायबायलै लोगोफोर दिनै बाथ्राया जागोन जे जिखिजाया मोनसे फेस्टिभेलखौ जोंनि हारिनि थाखाय एबा स्टेटनि थाखाय मानो गोनांथि बेटाजी मा खबर साइन भिडिअ हाय माबा थांनि डिमाकुसि अमा थावख्रि माबा जागासिनो ना नायना फैनो र' फेस्टिभेलनि नै हिमालयानखौ बोरै सलायनांगोन नै हिमालयानखौ नै बिनि बिरखाबाय नै थ' लोगोफोर नै नैबे जाबाय जों गामिनि सक आंनिया नैबे माने जिखिजाया आं जेब्ला ग'प्र' दिहुनो ना आंनिया मोनाखायो जिखिजाया टाइमावनो आरो ना मानो जायोथाय माने लोगोफोर मिउजिकआ मोनसे ओरैबायदि सोदोब माने जायखौ बुजिनो थाखाय जेबो माने रावनि गोनांथि गैया मिउजिकनि माने सुरजोंनो बुहुमनि गासैबो मानसिफोरा माने बेखौ माने बुजिनो आरो माने फिल खालामनो हायो आरो ना थ' बेनि थाखाय मिउजिकनि जेबो सिमा गैया मिउजिकआ जेबो आनलिमिटेड जेरावनो मानसि दङ बेयावनो मिउजिक दङ बेबायदि आरो थ' मिउजिकआ मोनसे ओरैबायदि बुस्थु जे जाय बुस्थुजों जोङो जोंनि कालसारखौ जोङो बुहुमाव माने प्रमट खालामनो हायो खिन्थु लेंगुवेज थाङोबा खिन्थु माने लेंगुवेजआ एसे माने बाधा जानो हागौ खिन्थु मिउजिकआ खुनु मथे बाधा जाया आरो ना थ' बेनिखायनो मिउजिक फेस्टिभेला जेरैबायदि माबाफोराबो जिर' मिउजिक फेस्टिभेल फेलकन मिउजिक फेस्टिभेल बेफोर जाबाय वर्ल्ड वाइड सिनायो बेजों हर्नबिलाबो मिउजिक प्लास कालसार आरो ना कालसारखौ देखायो बिसोर गावसोरनि कालसारखौ बेबायदिनो जोंनियाबो मिउजिक फेस्टिभेलजों लोगोसे कालसारखौबो लांफायोबा बहुत मोजां मोनसे इनिसियेटिभ आरो ना बेफोर मोनसे थ' बेनिखायनो आं बिराद मोजां नांदों बे मोनसे लानायखौ जोंनि मानगोनां सार बिश्वित दैमारिया बेखौ माने बिनि बागै साननानै बेखौ माने बानायदों आरो
Oke लोगोफोर आं माने माहाय माइकखौ चेक खालामदोंमोन माने माइकफोरा मालाबा धक्का होयो माने गप्र'निया माने लिरना होयो थ' बेयाव माने माइक साउन्ड खोनाया जायो आरो थ' दायो अल एभ्रिथिं अके ओमफ्राय नै लोगोफोर नायदो नैबेनो जाबाय बर' साहित्य सभा दजिब्रैथि बर' साहित्य सभा डिमाकुसि बहुत जाबाय दाखालिनिख्रुइ बिनि सायाव गाबोन मोनसे मोजां भिडिअ फैगोन गाबोन सबनाय आरो ना गाबोन मोजां भिडिअ बानायगोन बिनि सायाव आं हाबनानै सिङाव मा जादों मा जायाखै गासैखौबो माने अल एभ्रिथिं देखायनोसै थ' नायदो नै बहुत जाबायथ' Oke लोगोफोर नै जायगा सहैबाय सुक्लाय रिभार यस थ' बेयावनो जागोन थ' बे रिभारनि जिङावनो जागोन माने माइ सिङाव हाबनानै आरोना आं बेनियाव दोङो कंलेण्ड औ माय गड कंलेण्ड नोंथांमोन नुदों ना किं कंखौ नाय मोनसे बे माबा वाटार पार्क बियो गिदिर बहुत गिदिर बियो र' एसे आं बोना देखायनि मबाइलजों थ' लोगोफोर नै नायदो कंलेण्ड दा नै नोंथांमोनहा फैनोबा फैनो हागोन ओमफ्राय बे माने बैखिनियाव जागोन आरो ना माबाया मा होनदों बे मिउजिक फेस्टिभेला थ' नोंथांमोनहा प्लिज एसे एडजास्ट खालामबानो जाबाय ब्राइटनेसखौ एसे बारायना लाबानो जाबाय मबाइलनि मोनाबाय आरो गप्र'आ हराव बारा कुवालिटि होखाया बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिखागोन नङा होमबा थ' दायो जायगाखौ एसे देखायना फैनोसै आं थ' नैबेनो रिभार साइडआ माबानि सुक्लायनि खामन नै जोंनिया लोगोआ आइफन लाबाय नामा बापरे थ' बेरायनोथ' कंलेण्ड होनोलै माबा मा होनो अमा थावख्रि मा जा बिजा मोनदो माथो बिजाना दा नोंथांमोना लामाखौ मोजां नायना लाबानो जाबाय बिसोर फैगोन थ' बिदिनियाव लेबारा मोनसे दोङो पस्टार माबानि हटेलनि थ' बिदि राइटथिं थांबानो जाबाय नङा होमबा थ' नै वाह माया समायना रमायना बोथोरलै वाव खमला गाबनि खावलायालाय नोंनि बेसे हायना महरालाय नोंनि अनसुलि सना फिथरांनि आं माने आंनि जिखिजाया मोना आं फेभरेट मोनखायोना थ' बेनिखाय आरो मोनाबो बिदि भिडिअ बानायनोबो एसे बेरायनोबो बिराद गान नाङो आरो लोगोफोरजों बरियानो नै थ' लोगोफोर नै जायगाया बेनो अमा थावख्रि सहैबाय दा एसे देखायनोसै जि हायो फुल अफ रडिं मोनसे जाखायालाय रिभार जिङालाय आरो नङा होमबा रिभार साइड थ' बेयावनो जागोन थ' जेबो जाथ'वाखै आरो सानथामसो दंबावो होमबाबो माने टेन्ट हाउसफोरा बहुत स्पिड बानायगोन ना डाइरेक्ट थ' बिसिनि थाखाय नियम जागोन आरो ना नै थ' नायदो नि लोगोफोर नङा होमबा बिराद गोदोर लामा मोनसे माबा खालामबाय जायगा गुवार खालामबाय थ' लोगोफोर नै दायो मोनाजोब्बाय थ' सरि दै एसे बहुत लेट जाबाय आंनिया थ' एसे बुंसै आं थ' लोगोफोर नै जागाय बेनो बिराद गोदोर जागा मोनसे आरो दखानफोरा जिं एगजिबिसन बायदि माने जाजोबगोन आरो ना जागोन सानथाम साब्रैयावनो जागोन खिना फुरा क्लियार जागोन ओमफ्राय दाबो सावनायानो दाबो जोबाखैना ओमफ्राय स्टेजआ गासै मोननै जागोन ओमफ्राय साननिफ्रायनो जागोन माबाया फुंनिफ्रायनो जागोन आरो ना प्रग्रामा माने केमस्रि फुजि जोंनि बर'नि आर्टिस्टफोरा फैगोन बेजों लोगोसे आरो हराव बे आस्किङा फैगोन आरो सिंगारा ओमफ्राय जोंनि लकेल सिंगारफ्रा थाजोबखागोन थ' मिन्थियो नोंथांमोना गासैबो फैबानो जाबाय बरायबाय आङो बेयावबो नोंथांमोना फैबानो जाबाय दे जाय आंनि भिडिअखौ नुसनदो नङा होमबा आरो बेसेबां सेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना गोसोब्ला नङा होमबा थ' फैनानैसो दा आरो मा देखायबावनो नङा होमबा हर जाबायबो नुला जेबो नुला बेजों जाहाथे वाइपास जालाङो एसे माबा माबि एक्टिभिटि बयबो जुदि खालामो गावबा गाव आर्निंनि मोनसे माबा लामा फैयो मानसिफोरनाव बायदिसिना जुदि गेलेनाय मानायनि एक्टिभिटिबो थायो जिरायनाय बेरायनाय साहा टुरिस्ट प्लेस जानो हायो बागान नायबाय मा नायबाय बिनि उनाव बेवहाय बेरायफैबाय पिकनिकबो जाजाबाय सार पिकनिक जेनेबा फेमिलि पिकनिक बा सोरबाफोर नङाबा दैखौ रायबाय थानानैल' मोजां दैयाथ' मालाय बिदिनोखा खिन्थु बोहैखांबानो नों जुदि साफा खामै बालाबारियावबो जुदि जिप सालायनानै गाखोहोयो माने पेरासुट माबा माबि खालामो बेखौ हाजोखौ हाजो बायदि खालामनानै जुदि जिप साफारि खालामो जिप साफारि मानसिफ्रा एन्जय खालामो लोगोफोर बेखिनियासो दिनैनि भिडिअआ थ' लोगोफोर जे देखायबाय आङो थ' माने मैया मोनाखाबायमोन थ' बिनिखाय बारा भिडिअ बानायनाय जायासै थ' दिनै नेक्स्ट दे आरो ना
अके लोगोफोर ओमफ्राय आं दे बुंदोंमोन जे हाबाया सोरनि जागोन होनना बुंनाया माने हाबाया आंनि नङा दै प्रायानो आंनिबो साननो हागौ नङा होमबा खिन्थु बिब'नि जागोन बिब' जा सानै दङ नितामनि आरो जुनि बर' बिसोर सानैनि भितराव खायसे जागोन आरो ना खिन्थु दिनै बुंथ'ला दे गाज्रि मोननाङा मानोना बिनि थाखाय आं मोनसे स्पेसियेल भिडिअ लागोन आरो ना थ' बेयो फैगासिनो खानैसो नङा दे थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बिगिनांसै आरो गाबोन थ' ओमफ्राय आं लोगोफोर दायो थांगासिनो साइड सबायाव थ' साइड सबाइनि भिडिअ मोनसे फैगासिनो बोरै मेकिं जागासिनो ना थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै